la la la. Lại xin xin, lại xin xin. Hùa nâng lên này lại xin xin, hùa một này nâng là hùa nó chụp bấy này bấy đi. Bebo Sontolani kapal sila sopak lagu si. Hề mà thật đun pháo sữa mà nó gặp trong bị lại. Sợ bà hùa giống thô cái ra khi đó bị nó cạp năng bay. Ơi trong pháo mà nó cạp trong bra. Nà sợ bà hùa giống cá gì yên thoa ra vậy. Sợ hùa à cái thằng bra trong pháo nó lại hả? Sợ cái thằng cơ. Salah, makan dengan aku, makan dong. Dalai neng tam này cái sữa hơn đồng bra trong pháo. Hùa phát sinh cá ra bà sẽ scrap lại phải đi cạp lại vậy. Lama lama. Ma, hùa phát sinh cá ra bà đi scrap lama lama cạp. Sao con nó nâng lại? Nâng không vậy. Nâng sao bà xem bà dùng phơi mình đang xem cái thằng vậy đang nâng không. Nó bà. Salah macam mana tak cạp dong beko senggra nanggo. Senggra nasi nak hùa di cạp dong si zakai na, ha? Không bà lại mà ta cái cạp đừng. Doi na senggra na hemen dong, manta cạp dong. Senggra nasi ni mini ger kaya na. Cạp dong ada hai ke seger bo ang habu duku jadeng nalai. Sao đồng bảo con thấy mà nó duku jadeng nâng. Jangan ai apa yang ang nak kintia lasina ang ko hùa nai ne thang neo lang padang ade. Hả? Hùa này nữa, sao người ta cái lấy trong pháo? Sen takai jana say ang ni takai ada. Ang ko nai ne lang padang ade hùa ko nahi ni takai. Trong pháo, nó lại. Mini hai ang ko na mini. Ai trong pháo, nang ni ai apa yang cik kaman kena mau deng bra, nang ni ta cái hùa này nè. Apa yang macam tak kedai bung lai. Mancan aja kan harus kita bagi tambah dari size kia, size kia, nalai. Bini kan nang ni ai apa ya, nang ni ta cái hùa này deng bra, mat kan kaman mau deng sih, ha? Mat kan kaman mau deng. Weh, perlu ada tabai thaya bla hùa kon mana nong la, nang trong pháo hùa kon mana nong la. Aji kali hùa pura saya lo segun dia ni sekolah nanggo hona ni bung play kintu sing ko pur kau tang mohor mezang be pukul naik gire ke sembah mohor mezang jangan gua de bidik sen naik gire mencuai bini kayaknya dum pau nang be nang ni ayah panik ko lade Nai dorkar bid bahawa kenang lang na ang ni mohora jere dong ere gusto nai ko senang go ang na judi ang ni mohor ko lede nani bas nani gusto nai hùa ko nang ang na ang jere dong ere ko mezang menakan o plus be hùa ko lag nang no apa bibaiti mohor bas gra hùa ko nang ang na Ai dum pau manca si sembra nung apa nang ni ayah apa ya hùa mana nong la nani ultan nang ko se hùa naik ne lang kan ni bai bang Iya dum pau ni khomeu le mas ho ga sin dong bra belai Kena bai dum pau manca ese septa dan nang septa ei Salam mesau bolot topiram Ai topiram salah lau dum pera kana song Dum pawa jere ki jaya mane kauni jaiga dum pawa tigana Lode babu kuro gidir babu zogonar babu dum pau ka dum pau baiti rabu jane haya menjai are dum pawa lode ana mojang ram khna mojang nong aye aku kabai tanang la oi pomro dina ni pe dum pau ko nong basina basila bak nai nangku bagus susu toplang na min kaina basi be thang nang no bidi sebau na ada lai pomro ada nang ko dina kare ada sabai le pomro sabai are ida bogon nang dum pau ko ida bogon nang ai ha bai nên ha la limat man bai thang silang dum pau thu de nang ko no don lang no siang thang to le to o kha jan ha ma to no don lang siang man thang nang la si ho nai lang za ba lai no hai ai pe a de ho nai lang bang ko to be ba ang dong ang ma bung nang ko bung ko nang sa ya pa ko to dum pau to yo tha bai thanang la to ta ne thu pram ba di mer la phe nang ki ira phe bi ta kan to dum pau to menjago ba na sai ma kalu perbaidi na puri jeng naikasiनो biयो Ondang balai thasi su hoddo bra बिदि होननानै फिथाखौ आं जायनोनो मेनोनो फ्रियाव होनांसिगौ आरो ना मा जाखो आं जायनो मेनो नामा आं नोंनि हौवासो ना
लाजिबोदां नों न'आवसो आंनि फिसाय दा बाहेराव आं फालांगि मावनाय समाव नों आंनि हौवा नङा मिथिबाय कास्टमारसो नों कास्टमार हर फैसाया 10 थाखा ओमफ्राय फिथाया लाना थां थोद मा गोदाव सोराव खोथा बुंबाय थायो थोदो न'आव थांनोसै आं नायनो सुखुथारला नोंनि बे फिथा फानथिंबायनायखौ माथो फिथा बेफारसो जाबायलै हाफां नों मा नोंनि बायदि सिखाव खामानि मावनांगौ नामा दाय मा खोथा बुंलाबायो मा जाखोलै थफिरा माथो मानसियानो दुलुनजोब्बायसो मानोथो जुद्रु फैलाबायखो नोंलाय बिराद गिदिर जाथाय जादोंलै बेफोरखौ सोंबाय दाथासै जायखिजाया दे हाफां लावदुम फिथा थाइसे आरो लाल साहा कापसे हरदो फैसाया हरगो मा होननाय जादोंलै बेनालाय फैसासो बिग्रोलायो बिदिबा नों कास्टमार मोननाय नङालै हाफां मा एसे खाब्रां सिब्रां हारां हाथांब्रा हाफां नोंनालाय सिनाखि मानसिखौनो बिदि बुंबावो फैसा होनाय नङा बायदिनो आं सिनाखि मानसि होनबाथाय बाखायो दै थफिराम सिनाखि मानसिफोरा फ्रियावनो मोनजानो लुगैयो दाम खमावनो होजानो लुगैयो बुस्थुफोरखौ बेफोरबायदि गासिबो सिनायनाय मानसिनो फ्रियाव होबा दाम खमाव होबा मा लाब थागोन आंहा मा लाब थागोन अमा राजायाबो बाखि जानायखौनो दाबो होआखै आरो बिनि फिसालायाबो बाखि खालामना गालांबावबायसो होमबा आंहा लस जाया आरो आंना बिजनेसा थैया आरो बिदिबा होगोनलै हाफां होगोन फैसा थाइसेखौनो बारा होगोन आं नांगौबा हाय फैसा हरग्रो आहा लावदुमि फिथा हर लावदुमि थाइनै मा लावदुमि बेलाय आं लावदुमि फाना थोद साला बारा जाफ्लाना हरनोबो हर लावदुमि थाइनैया ओइ अमा राजा बे फिथानि नामा लावदुमि नङा लावदुमसो लावदुम ओइ हाफां बे फिथानि नामखौ आं मानसिनि नाम बायदि मोनो आं लावदुमखौ मिथिबाय बेनिखायनो आं लावदुमि होनो लावदुमि बांद्राय बखिनाङा मिथिबाय अमा राजा दानो मैयानि लावदुम फिथाजोंनो खर'आव थां खुबैना होगोन आङो खुबैना होमालै हाफां ओरैनोबा फिथाया थान्दा जाबाथाय गोरा जाखायो लावदुमा खुबैना होलै खाफाल गेजेराव अमा राजा लाजि रोङा मैयानि बाखियालाय बोरो आं बाखि होग्रागौ माने आं नोंनो फिथा जाहोथाराहाय आरो एमाव राजायाबो बाखि जानानै गालांबाय सानैनिबो फैसाखौ दिनै हो होमबासो नोंनो फिथा होगोन आं याक नोंनि फिथाखौसो हाफाङा आं नोंनो फिथा जाहोआखै फ्रियाव आरो नोंनो होगोनलै इयो थां आच्छा अमा राजा बबेनिफ्राय फैदोंलै नों सन्तला मोनाव थांदोंमोनलै बिसानिफ्राय फैदों आं सन्तला मोननिफ्राय आच्छा नारजि बुदां नोङो सन्तलाखौ नुदों नामा दासो नोंसानाव थांबाय हांग्रि मुन्दिखौ नायगिरलांना ओइ हांग्रि मुन्दिखौसो गोसोआव थाबाय बियो हा माखासेखौबा गोसोआव थायासै मा बावगारनाय बेराम जादों नामा सन्तलाया आं मिथिलालै सन्तलाया मा जाखोथाय माबा ब्रेनानो दिमागा बेना गैला जाबायलै रावखौबो सिनायला आयौ गावनि न'खौनो सिनायबावासै ओंखारबोबाय लामाथिंजाय जौ लोंनो होननानै दा बे आरो हांग्रि मुन्दिखौसो नायग्लायबाय जाफ्लादोंसो नामाब्रा जुमाय फेदोंदां गैयालै मुलिनो नामाबो गरसेबो मोनलोंथाराखै दिनै सन्तलाया आंनो दंथारो गैया मानसिना दिमागासो क्रेक जानानै दं बेना नोंनि दिमागासो गाज्रि सन्तलाना मोजाङानो है साला हाफां खुगा जिबां सन्तलाना मेलेम गैला मेलेम गोमाबाय बेना मेलेम मा मेलेम गोमालाबायनांगौ जाखोब्रा मा बुंनो आरो सन्तलाखौ हिनजाव गोदान नायनो फैगोन होननानै फुङावनो थांबाय जों सन्तलानि रुमनिफ्राय सन्तला मोननाव थाङै थुङै ह खर'आवनो एथम बमसो गारलानानै होबाय दुमफावासो जाहैबायब्रा हिनजाव गोदाना बेखौ नुनानै सन्तलायाबो बिहुसो जाबाय बिहु जाखांनायनि उनाव माबा रावखौबो सिनायला आंखौबो सिनायबावला बिनिखायनोथ' बियो रावखौबो सिनायाखै आरो जोंहा बेखौनो जौ फेदोंसो सानदों बेखौ आच्छा होमबा इयो हांग्रि मुन्दिखौ नायगिरनानैसो थांदों जोंहा न'आव औथ' आरो र' नोंनि यादास गोमाफ्लानाया आंजों गवालै सन्तला गवा र' आयेम फैगासिनो र' सन्त र' आयौ मा जाबाय थायोहाय ओरैनो लाब्रा होनो नामा जोंखौ हा जालु जाला लगाय मोनदेरखायनो लाब्रा होनोब्रा जोंखौ लाब्रा है हाफां फिथाया थाइसे हर खोन्थाग्रो नोंखौ सोर बुनानै हरनाय बे गाराय दाखोनफोरा बोरै जाया बेखौ खोन्थाग्रो होमबासो होगोन आं फिथाखौ थोद हाफां हामालै मा एसे खुगाया बिस गोनांब्रा नोंनालाय दखाननि मानसि एसे गोदै गोदैसो जानांगौ ओइ हाफां थौदो न'आव मोनाबाय थौदो होमबा बुस्थुफोरा खाफैदो मा आंनो फिथाखौ होमाला नामा नों हाफां गावबागाव बानाय आरो जाहैथां आंनो फिथा बिनाङा नों फैसाबो होखानाय नङा नोङो आयौ बिदिखायनोथ' बिजनेसाव जौगायाखै बर'फोरा खाब्रां खुब्रांखायनो हरदो लायजामा ने आरो मोजां रादाब लानानै फैफिनदो जागोन दे आलै जियानो जादोला लायजामनि फिननायखौ दिनैनो मोनखाबा हामसिगौ नै बांद्राय उसुखुथु जाबा हासुनोसो ओंखारोलै आंहाबो हासुयैनो र' खुलुमबाय लोगोफोर आंनि जावख्लाब खुख्लाब इउटुब चेनेलाव
स' लोगोफोर सासे सिख्ला दङ बिराद हंगिलि गावनि मोखांखौनो लानानै बिराद दावराव खालामबाय थायो गावखौनो दुगि खिन्थिबाय थायो स' लोगोफोर बिथाङा ओरैबायदि बिथाङा आमुक थामुक बिथाङा आमुक थामुक नै मा इउटुब लगायना गालांखो माबा रायबाय सिथाबाय सोर सिख्लाखौ रायखो बेलाय र' बेलेग नायनि मा फैयोलाय आरो हे गाइस आंनि जालु जाला बेरायला इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन माने एसे बेलेग जागोन दै आंखौ सासे सेंग्राया आंनि मुं लानानै आंखौ जावबाय थायो बेनिखायनो आं रिप्लाइ होनो सानदों बे सेंग्राया मा दाय जाबाय थायो आंनि मुंखौ लाना भिडिअ बानायबाय थायो बे सेंग्राखौ आं गारनायाव गैयाथ' थ' लोगोफोर बे सेंग्राया आंखौ बोरै जावदों थिग बेबायदिनो आं बेखौ खुख्लाफिनहोनो सानदों बांद्राय खोथा बुंबाय थादों बेखौ आङो एकदम खावां दांनाय बायदि दुंगारा कुटुं दामनानै फैगोन आङो सरि खावां बिदि दामाना दा बेखौबो दाय जालायगोन बे सेंग्राफ्रा भिडिअखौ नुफिनबाथाय स' लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोननोसै ओमफ्राय सेंग्राखौ आङो बुनो थांनोसै दै ओमफ्राय गाबोननि नेक्स्ट भिडिअ आं लोगो मोनफिनगोन नोंसोरखौ स' बाय बाय टेक केयार लोगोफोर आयौ मानसि सेंग्रा सिख्ला नांलायगासिनोहाय बर'फोरालाय ए अमानो आदार होदों खोमा मामोन आंनि लाइजाम फैदोंलै लाइजाम सोर हरदों आइखौनो हरनि आलाय हा माथो जाखो एमाव राजा नै नोंनि लाइजाम आयु फिसा आं लेखा फरायनो रोङाहाय मा दे नोंनो फरायना खिन्थिलाय मा लिरदों आरो आं बेबायदि लाइजामबो मोनफेराखैहाय बेनिखायनो आङो जेबो मिथिथारा होमबा आं फरायना खिन्थिनि आंनि अनसुलि हांग्रि मन्दि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लिरनानै हरनाय नैबे लाइजामखौ नों अनजालिया गोसो गोथारै नाजावगोन होननानै आं मिजिंथिबाय मा होनखो आयौ सोर हौवानि लाइजाम बेलाय फरायग्रोनाय मा थादोंमोनलाय लाइजाम लिरनायनि गुबै थांखियानो जाबाय आंनि गोसोआ आंनि जायगायाव गैला आंनि बिखाया आंनि जायगायाव गैला जानाय लोंनाय जेब्लाबो नोंखौल' गोसोखाङो अन्नानै आंनि गोसोखौ नों हांग्रि मन्दिया साजायनानै दोनदो नोंनि गोसोनि एलबामाव आरो नोंखौ मोनाब्ला आं बे जोनोमाव थांनानै थानो हानाय नङा नांगौबा लैथोनि दैयानो उल्था बोहैथों ओमफ्राय साना उल्थाथिं ओंखारथों हाबथों थेवबो नों अनजालिखौ आं बावगारनो हानाय नङा सोर अटा सारि थङालानि आखल बेलाय हाबा जानाय हिनजावखौ लाइजाम हरनो आयौ बिहामजोआलाय सोरखौबासो गोसोथोखुमा दं नामासै आइ बिखुनजो बिदि नङाहाय मा खिथागोन ना बे लाइजामखौ सोर हरदों सन्तला मा सन्तला आंनो लाइजाम हरदों आरो नों सन्तलानि लाइजामखौ आंनो लाबोदों नोंखौनो गारा आङो एमाव राजा नोंखौनो गारा आं एमाव राजाया बुजायोना बुजाया बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नुदोंब्ला प्लिज लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनानै गालांनो दाबाव ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामनानै बेल घन्टाखौ दामलांनो दाबाव